खुलुमबाय बड'लेण्ड साबजेक्टआव बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट साबजेक्टआनो जाहैबाय चीननि सायाव मदि सरकारनि आरोबाव डिजिटेल स्ट्राइक। बेन खालामदोंमोन 43 चीननि एप्स। मदि सरकारा भारत हादरनि रैखाथिनि थाखाय फिन 43 चीननि मबाइल एप्सफोरखौ बेन खालामनो थाखाय थिरांथा लादों। थांनाय सेप्तेम्बर दानसिम सेक्सन 69A अफ इनफरमेशन टेक्न'लजि एक्टनि जोहै मोन 118 चाइनिज एप्सफोरखौ बन्द खालामखांबाय। बेन खालामजानाय मोन 43 चाइनिज एप्सफोरा जादों आलि साप्लायर्स मबाइल एप, आलिबाबा वर्कबेंच, आलि एक्सप्रेस, स्नेक भिडिअ, ट्रुली एशियान, लाला मुभ इन्डिया, डेट इन एशिया, सोल, फ्री डेटिं एप, मैंगो टीवी, वी टीवी बक्सस्टार, एडर एप बायदि बायदि। नैथियाव दङ तेजपुराव मोसाया गाग्लोबदों। तेजपुर 5 माइलनि बरखुवायाव केमेरानि मोखाङावनो मोसानि गाग्लोबनायखौ नुनो मोन्दों। रिपर्टनि बादिब्ला मोसानि गाग्लोबनायजों दासिम सासे सुबुङा जोखोम जादों। जोखोम जानाय सुबुंखौ सालमारा गामिनि होननानै मिथिनो मोननाय जादों आरो बे जोखोम जानाय सुबुंखौ रायजोफोरनि मददजों तेजपुर कनकलता सिभिल हस्पिटालसिम दैथायहरनाय जायो। मख'नो गोनांदि बे मोसानि गाग्लोबनाय भिडिअ क्लिपआ समाजारि बिजोङाव गोबां भाइराल जागासिनो। थामथियाव दङ प्रमद बर'आ बुंदों चन्दन ब्रह्मआ भगबान बायदिसो, गासै खोथाखौनो सिगांग्रोयै मिथियो। चन्दन ब्रह्मआ भगबान बायदिखायनो सिगांग्रोयै गासै खोथाखौनो मिथिग्रोयो। बे बाथ्राखौ बुंदों UPPL दोलोनि आफादगिरि प्रमद बर'आ। उदालगुरियाव खुंनाय बाइक रेलि हाबाफारिखौ फोजोबखांनायनि उनाव खौरांगिरिफोरजों जानाय मोगा-मोगि समाव बावैसो सिगां आसामनि मन्त्रि चन्दन ब्रह्मआ UPPLनि फोसावदिंनाय मेलफोराव प्रमद बर'आ रायजोफोरजों गेवलाङै मोसाफानायनि बेरेखायै खोथा बांसावदोंमोन। बे बांसावनायनि उल्थायै फिनजाथाय होना प्रमद बर'आ बुंदों दि बे खेबाव BPF दोलोजों रावबो गैलिया आरो UPPLनि सरकार फैनाया रोखा जाबाय। आसामनि मन्त्रि चन्दन ब्रह्मआ रंजानायनि थासारिखौबो बुजि मोना, बेनिखायनो बिथांमोना बेफोरबायदि नङा-फाङा बिबुंथिफोरखौ बुंदों होननानै प्रमद बर' बिथाङा बुंथिदों। ब्रैथियाव दङ बिमाखौ अन्थाइजों बुनानै बुथारदों सासे दुथां फिसाज्लाया। बिमा फिसानि सोमोन्दोआव सुनि लाबोदों सासे फिसाज्लाया। उन्दैनिफ्रायनो बेसेबांबा दुखु जारलानि गेजेरजों बिमा बिफाया फेदेरनो गोनां जायो गावनि फिसाखौ। नाथाय मध्य प्रदेशआव जानाय मोनसे जाथाया बयनिबो गोसोखौ सोमावग्लुंदों। सासे बोरै बैसोनि बिमाखौ अन्थाइजों बुयै बुयै गावनि असे फिसाज्लायानो बुथारदों। बे जाथाया जादों मध्य प्रदेशनि बुरहानपुराव। बिमाखौ बुथारनायनि उनाव बिनि गोथै सोलेरखौ गारहैनो नागिरनाय समावनो गामिनि सुबुंफोरा बे जाथायखौ नुनो मोनो। नाथाय थासारिखौ मिथिनो मोननानै दुथां फिसाज्लाया जाथायथिलिनिफ्राय खारखोमालाङो। बिनि उनाव गामिनि सुबुंफोरा बे जाथायनि सोमोन्दो पुलिसनो खौरां हरो। बाथियाव दङ बरपेटा रड रेल स्टेशनाव नंखाय RPFनि ASI हमदों। बरपेटा रड रेल स्टेशनाव मैया रेल बिफाना सासे RPFनि नंखाय ASI हमदों। खौरां मोननाय बादिब्ला सासे लाइमोना रेल स्टेशनाव नाङा-फाङा बेरायथिंनाय नुनानै RPF जवान आरो TTआ बिखौ सोंदोंमोन। अब्ला बे लाइमोना गावखौनो RPFनि ASI होननानै सिनायथि लादोंमोन। नाथाय बेनि मोखाङाव नायनानै सन्देहनि नोजोरा बांसिन जायो। उनावहाय बेखौ गोरानिफ्राय गोरा सोंथि खालामनानै सिग्रोमनायाव बिनि बेगनिफ्राय नंखाय फोरमान बिलाइ मोनदोंमोन। हमजानाय लाइमोनखौ धुबरी जिल्लानि फाकिरागन्ज पाइखारपारा गामिनि रशिद आलीनि फिसाज्ला फुलसान आली होननानै मिथिनो मोननाय जादों। दथियाव दङ बडीगार्डजों राजखुंग्रिनि इसिङारि गोसो थोलायनाय। दुबाइनि राजानि 6 TBCजों इसिङारि गोसो थोलायनायनि सोमोन्दोआ सोराङाव फैनाय लोगो लोगोनो दुलाराय मुलुगावनो सोमोनांदों। मोनसे रिपर्टनि जोहै बे खौरांखौ फोसावनाय जादों दि राजखुंग्रि हाया बिन हुसैननि इसिङारि गोसो थोलायनाय सोमोन्दोआ बिनिनो बडीगार्डजों सोलिदों। बे खोथाखौ आन्दोआव लाखिनो थाखाय राजखुंग्रिया 19 कोटी रां खरसाबो खालामदों। बेनि अनगायैबो गोबां बेसेन गोसा अनथोब होदोंमोन गोसो थोनाय बडीगार्डनो। मख'नो गोनांदि थांनाय 2019 मायथाइयाव दुबाइनि राजाया राजखुंग्रिखौ मिथिहोआलाबानो डाइभर्स खालामदोंमोन। बिनि उननिफ्रायनो राजखुंग्रिया ब्रिटेनआव थाबोदोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।